बेलथायसिगोनलै नै देनजार जागासिनो दं नै गबरावथारबाय सेरावहाय JCBजों नारगासिनो दं। गोलैखागोन बियो बोनो रोङाबा फुरा जाम। सिगांनिफ्राय बोनांगौमोन होमबासो मोजां जागौमोन बियो। थांथारबाय बिराद डेन्जार बेलथायखादोंलै बियो बेलथायनो नागिरदों। सेस क्रेब खाख्राबलायथारबाय माथो। हाबाय फुरा जाम लामायानो। पूरा गबरखादों माथो बर'नि भाग्य ভাল ওলাই গল ট্রাক। नैबे ट्राकआनोमोन सिमेन्ट बस्ता सिमेन्ट माबा खुन्थासो लादों। Sapkaiti